खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ सनितपुर जिल्लानि सारिदुवार हालामनि फरेस्ट गेटनि थागिबि संगिना बर'आ 13 आरो 14 डिसेम्बर खालि धुबुरी बिलासिफारियाव खुंजानाय गिबि अल आसाम स्पर्ट्स मडेल फिजिक्स चेम्पियनशिप 2025 आव बाहागो लानानै नैथि मासि आवग्रिनो हादों आरो बियो रुपानि मेडेलबो देरहानो हादों। मख'नो गोनांदि रोंगौथि गोनां गेलेगिरिया बे सन्मानखौ आरजिनानै जिल्लायावल' नङा गासै बालिपारा आरो सारिदुवार ओनसोलखौबो गोग्गानाय लाबोनो हादों। मख'नो गोनांदि बेनि अनगायैबो बिथाङा बावैसो जामुगुरियाव खुंजानाय 42थि अल सनितपुर बडी बिल्डिं चेम्पियनशिपआवबो मिस सनितपुर मडेल फिजिक्स 2025नि बिमुंखौ मोननो हादों। बे जाफुंसारनायनि थाखाय गेलेगिरिया वारियर्स फिटनेस सेन्टार बालिपारानि सोद्रोमा जानानै गोग्गानाय फोरमायदों आरो इयुनाव आरोबाव बांसिन जाफुंसारनायनि थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय बोर मोननो हास्थायदों। 1997 मायथाइयाव दिहुनजानाय बर्डार पार्ट 1 नि उनाव आरोबाव फिन बर्डार पार्ट 2 नि टिजारखौ मैया एबा मंगलबार खालि रिलिज खालामनाय जादोंमोन, जेराव ससियेल मिडिया थामहिनबा इउट्युबनि गेजेरजों रिलिज खालामनाय जादोंमोन। जाय सावथुनाव सानी देओलआ फिन आरोबाव सिमायाव फिन खेबसेबाव दावहा नांनो साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि 13 जुन 1997 मायथाइयाव बर्डार पार्ट 1आ रिलिज जादोंमोन, जाय सावथुना ब्लकबास्टार जानो हादोंमोन। मंगलबार खालि प्रडाक्शन टीमा इन्स्टाग्रामाव बर्डार 2 टिजार रिलिज खालामदोंमोन आरो बेखौ केप्शन होनानै बुंदोंमोन दि 2025 मायथाइनि बयनिख्रुइबो नेनानै थानाय टिजार एबा सावथुनखौ लन्च खालामबाय। टीवी सिरिज आरो जेपी फिल्म्सजों दिहुनजानाय बर्डार 2 आव सनी देओलआ फिन गाहाय फावआव फाव खालामदों। बेनि अनगायैबो वरुण धवन आरो लोगोसे दिलजीत आरो लोगोसे आहान शेट्टीमोनखौबो फाव खालामनाय नुनो मोनगोन। मख'नो गोनांदि बे सावथुनखौ गोबां सुबुंफोरा ट्रल खालामदों, जेराव माखासे VFXखौ लानानै गोबां ट्रल खालामनायखौ नुनो मोनदों। बर'फोरनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव गोख्रों बिहोमा गोनां जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्रं खुंगुर बसुमतारीनि 9थि गोसोखांथायनाय सानखौ दिनै क'क्राझार जिल्लानि गयबारि दतमायाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद, दतमा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दतमा दखरा दुलाराय बर' हारिमु आफादा जथायै सानसेनि हाबाफारिजों फालिनाय जायो। हाबाफारि बादियै दिनै जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्रं खुंगुर बसुमतारीनि मांखरसालियाव बिबार बावजेनो दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजितगिरि बसुमतारी बिथाङा हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म आरो रांगिरि सुरन्जित नार्जिनारि बिथांमोनजों लोगोसे जिल्ला आफादनि दैदेनगिरि दखरा आरो दालाइसा आफादनि बिबानगिरिफोर आरो ओनसोलनि सानसुमै दैदेनगिरि समाज सिबियारि आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। दुलाराय बर' समाजा थाखानाय मोन 14 शेड्युल ट्राइबनि मोनथायखौ रैखाथि होनो थाखाय गिबि मन्थ्रिखौ खावलायदों। क'क्राझार जिल्ला बेंगिरिनो गांसे गोसोखां बिलाइ गथायनायनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ थाखानाय मोन 14 शेड्युल ट्राइबनि मोनथायखौ रैखाथि होनो थाखाय खावलायदों। गोख्रोङै बार बारनायजों स्टेच्यु अफ लिबार्टी रेप्लिकाया बायनानै गोग्लैदों। घन्टासेयावनो 90 किल'मिटार गोख्रैथिजों बारजों लोगोसे मोनसे गोहोगोरा बारहुंखानि जाहोनाव ब्राजिलनि रिय' ग्रान्डे ड' सुलुआव थानाय मोनसे हेभेन मेगा स्ट'रनि बायजोआव स्टेच्यु अफ लिबार्टी रिपाब्लिकआ बायनानै गोग्लैदों। जामुगुरि हाटनि दलाइ बिलाव जानाय मोनसे जाथायखौ लानानै गोख्रों फिनजाथाय खालामदों, जेराव जयन्त बरा मुंनि सासे लाइमोनखौ इदुल आली, रहित आली आरो आनिसुर आली मुंनि साथाम सेंग्राफ्रा जयन्त बरा मुंनि सासे सुबुंखौ गाग्लोबदोंमोन। जामुगुरि हाटनि बगाकुरेयाव थानाय जयन्त बरानि न'आव सावगारि आखिनायनि खामानि मावनो होनाय मोनसे सावगारिखौ नुनानै गाग्लोबनाय जादोंमोन, जेराव साथाम सेंग्राफ्रा लामा सेराव नेनानै जयन्त बराखौ गाज्रि बुदोंमोन। बे समावनो जामुगुरि पुलिसा जाथाय जायगायाव फैनानै साथाम सेंग्राखौ खायो। जायगानि थागिबिफ्रा ड्राग्स लानानै सिखाव खावनायजों लोब्बा थानायबो साथाम गाग्लोबगिरिखौ मोनसे अजद मोननानै खायो।
मुंदांखा देहा फाहामगिरि आरो लोगोसे समाज सिबियारि डक्टर एमएल अगरवालाया रुंसारि जाबाय। थांनाय 16 डिसेम्बर खालि बङाइगावआव थानाय एसएम हस्पिटाल एन्ड डायग्नोस्टिक सेन्टारनि सेथि थालायाव गावनि थाग्रा खुलियावनो रुंसारि जादों होनना मिथि मोनदों। मख'नो गोनांदि डक्टर एमएल अगरवालाया एसएम हस्पिटाल एन्ड डायग्नोस्टिक सेन्टारनि गायसनगिरि आरो बोसोनगिरिमोन। बिथाङा ओनसोलनि सुबुंफोरखौ गावखौ बावसोमनानै अननाय आरो सैथोथिजों सिबिबोदोंमोन। बिथाङा सासे देहा फाहामगिरि महरैल' नङा, समाज अनसायनानैबो गोथौयै हाबा मावनायनि थाखायबो बयजोंबो मिथिजायोमोन। थांनाय माखासे दान सिगांनिफ्राय आसामनि माखासे जिल्लाजों लोगोसे बिटिसिनि माखासे ओनसोलनिफ्राय गोबां आयेन बेरेखायै समाजनि गाज्रि हाबा मावनायाव लोब्बा थानाय खायसे लाइमोनफोरखौ हमनानै पुलिस बिफाननो गथायदोंमोन। जेराव गुवाहाटीजों लोगोसे आसामनि धुबुरी, बङाइगाव, चिरां, क'क्राझारनि इउनिसेक्स सेलुन आरो पार्लारफोराव खायसे दुथां लाइमोनफोरखौ हमनानै आयेननि गेजेरजों पुलिसनि आखायाव गथायदों। फ्राय 30निबो बांसिन लाइमोनफ्रा आयेननि आवथायाव गोग्लैदोंमोन। बेबादिनो आसामनि नसुंसे रायजो मणिपुराव बेबादिनो एखे जाथायजोंनो लोब्बा थानाय 3 लाइमोनखौ पुलिस बिफाना हमनो मोनदों आरो पुलिसा गावसोरनि आवथायाव लानानै थांदों होनना मिथि मोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।